Hello guys, welcome to my channel. जों दा बाथौखेराय फेमिलि रिजर्टआव मोसानो थांनो नागिरदों। बै अट'जों जों दा थांगोन। जों दा मोनसे नखराव हाबगोन। जों दा मोसानो थांनो नागिरदों बाथौखेराय फेमिलि रिजर्ट। अट'जों मोसाहैगोन जों। अट'जों थांनानै मोसाहैगोन आरोना। स्क्रिप्टफोर दं अट'आव। जोङो दा गुरबासा बाजाराव आपेल आंगुर लांनो फैदों आरोना जानो आपेल आंगुर बायनानै लानानै थांबाय जानो ग्राप्सफोरखौ लायो मजा है ওই জায়গাটা তুমি দিয়ে দে হ্যাঁ ওই জায়গাটা তুই পাশে লো নাই के मान्छे दुईटा न एक पटे दुईटा जाऊ यो मेरो भित्री काम छ गर्न पेरेको जान्छ कस्तो काम छ एक कोआ Isi saat itu berapa sah? Deh, saat itu, nah itu lap nah, pasti lap. Oh itu ada anggur saja, pot teman. Pot teman. 50 টাকা. Itu ek pot itu ek. 500 টাকা. Ini misal sih. 살살 있다는 거. itu. 무슨 거다 아니고 계속. itu. Ada Kurbasa bazar guys schon. So. Kurbasa bazar berena apel ang lang pwedeng. Kurbasa jaga terus kan. Finally guys, resort मोनफैबाय the resort
Guys, resort मोनफैबाय resort. मोसाखावरि सिख्रिफ्रा नै. Aku fैनानै खेबग्रा दोनदों दा नों आरो Hop. Right. Không có muốn đâu. Làm ơi làm. Guys, गारिफ्रा guys yang हाबाय नै दानो आरो दायो जोंजा जाबावबाय Ha? Guys, गेलेग्रा मा दंथाय इसोरनि गेलेग्रा इसोरनि बेरदों जोंबो फैनाया फैबाय थायो होमबाबो बेखौ थिननो नागिरदों भिडिअखौ जिखुनु जा जेसेबां लानो हायो इसेबां देखायलांबाय थानोसै दा मा जायो बेखौ बुंथ'नो हाला nagadeng dah skriver कोचिंग पढ़ाना कोचिंग पढ़ाना देखिए दोस्तों सो ज़्यादा वक्त ना लेते हुए हम हमारा आज का प्रोग्राम शुरू करते हैं सो लेडीज एंड जेंटलमैन आवर फर्स्ट परफॉर्मर विल बी हॉर्सिंग पारा क्लब जो कि आप सभी के लिए एक प्यारा सा डांस प्रस्तुत करने जाएंगे सो आई विल रिक्वेस्ट देम टू प्लीज कम अप ऑन द स्टेज फॉर द डांस परफॉर्मेंस मोसानो रेडि जाबाय मोसानो ओंखारबाय ओमफ्राय आरनाइ खानाया जाखोना जाथाय खानोबो रोङाखै माबायदि नुखोथाय साइज नुवाखै ना खानायखौ खनसा बिदिबा मा बरिया हिनजाव नुयो आंखौ बेलि जेसि Kau sana kau perlu agak bikau nengkau.
बैफोर जों सोलोंलायबावदों बिसोर जौ लोङाबा बैसागु बोथोरखौ बरायनो रोङा आरो नोंसोरो होनबा गाइसमोन मोसाखांनानै जोङो न'नि फारसे फैफिनबायमोन एसेनोसै भिडिअआ बेखिनियानोसैमोन गोजोन्थों।